जों दायो नागिरदों आयुर्वेदिक माने खांसि आयुर्वेदिक थोरसि नागिरदों जों दायो। हेलो रायजोफोर दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव नुजाथिलायबाय आरो नै बेयाव बिराद डेन्जार जगार लादों नै बिराद जंफार माबा मा होनगोन बेखौ जं लादों। दसे समनि उनाव नोंथांमोननो दिन्थिगोन जे बेयाव मा दङ मा गैया। नैबे जाबाय आयुर्वेदिक माने थोरसि जोंनि थाखाय पतंजलिनिफ्राय लाबोदों जों बेखौ। दायो मोनफैबाय नैबे दंफांनि गुदियाव आरो दायो नैबे जन्त्र बुस्थुनि इउजखौ जोङो नैबेयाव खालामगोन। ओइ मा दोङोलै नै नायबाय थादर आङो आसोला खमलै नै नै इट्स खम बेखौ माने सावगोनसो जों। ओइ लायाव दोन लायाव मा आरो माबा माबि संख्रि निमक काला निमक वाव पियास बानलु दुन्दिया खालामनो बावगारबाय नामा? ओइ दोङो सिङाव दोंना गैया? गासिबो दोङो जोंना सुशान्त बसआ सोरनि खावना मागो माने एक्चुअली जोङो दायो खालामनो नागिरदों अमा सावना जानो नागिरदों। जोङो बेखौ न'आव जहायना लाखादों आरो दायो बेखौ जोङो प्रेम मोनजासे खावगोन जों दायो। प्रेम मोनजासे खावगोन। आरे बाबा रे खावमारनोसैनो होमबा जामारनोसै नामा? नै खावनोसै नै गुप्ता दा मा सावदो? देखो यार ये Oh my god. नायनि मोखांखौ मा खावदो? अमा बेदर अमा बेदर बारनो दासो बारफ्रा गुजाय गुना होदो। अमा बेदर मोदोमदो। मोनदोना मोनाखैलै? मोनदो हा होद मोनाखैदां? मोनबाय ना मोनमारद' बिरा मा खावदोलै सुशान्तनि खावनाय मोनदो खिन्थु संख्रि गैया नालाय दैब्रु सेसलै मोनद' देलै गाबदोसो ना मादोसोलै नोंसोरलाय? पियास हाय गाबदो नै खासेया हास्ते रना इसको बोलते हास्ते रना पियास हाय र नै गाबबाय हादो। नोंबो गाबदो नामा? गाबदों नायनि मोखांखौ गाबहांहां नुदो मानसिखौ माबा खानाय गोलाव मोनैनोसो गाबनाय बायदि नुखांलायोलै नोंसोरखौ बेबायदि नै जोंहा दोङो बानलु दुन्दिया पियास इथिंबो माने पियास बानलुआनो बोरो नैया आसोला टेस्टि बानायो नै बे टेस्टिं खामि जोबसिगोन ना माथो जोंनिया बेदरा जोबगोन टेस्टिंआवनो जोबगोन जोंना बोरो पियास मोनसे लादों बेदर मोनसे क्या बात है ओ माय गॉड हो गया क्या खुदै जुदि खारलाय लांदो आंहा फालु मोनसे आरोथ' फालु हरनो होनबाथ' दे फालु नै दांना हो ओ माय गॉड नै आयु गाइस दायो जोंना रेडि जाबाय नै सुपर नै फाय जानसै वाव नैया आरो दायो सेखा लादों नाराखौ खख्लेक खालामगोन जों दायो। जोंहा दायो जाबाय जानो थाखाय रेडि ना नाय नोङो रेडि
दायो जोंहा जानो थाखाय रेडि नै जोंना बेदरा रेडि आरो जोङो नाय जागोन लागाव भिडिअखौ या ओइ वाव बेसे ना जेबो लोंग्रा गैया दे नुखादों नोंथांमोना नैबे जानाय थावसो दै नैबे जाबाय मा होनगोन ओंख्रि संग्रा थावसो थाव गुबै नैबे दै नै नायदों नै नै जोंनिया जानो जाबाय नै गुप्ताया जागासिनो नै नों सुशान्तआ जागासिनो जोंहा माने साथामजोंनो राम रामि दे एकदम हेपि निउ इयार नो दे हेपि निउ इयार गासैबो हेपि निउ इयार वेलकाम ओइ हेपि निउ इयार बावरदों जानायावनो बिराद गोथाव जादों ना गोथावद्रायखाय माने बिराद जादों बियो आसोला जोंना बिराद जादों गोथावद्राय जादों ना नै एकदम भागो मोनथाम खालामना लाबाय आरो बेनिफ्राय राम रामि जाबाय था नै नै बे जाबाय बानलु गोदोर जाखानि र' फानलुखौ दाखा एकदम संख्रि बाहाय लानि दाखा स्राव गोदोर पिस बे जाबाय सबसे गोदोर पिस गोदोर पिसखौ मोनथाम दोन्दोंमोन बारा दोनाखै मोनसे जाग्रोनोसै ट्राय ल' बेटारि गोदोर पिसखौ मोनथाम दोन्दोंमोन बारा दोनाखै मोनसे जाग्रोनोसै ट्राय ल' बेटारि नालाय आवा मोजां मोनबाय नामा नोंसोर मानो बेटारि नांगौ नोंलाय नङा दांना हो जोंना मिर्ची है ये देखो बेखौबाथाय स्टिक नाङा अख्लाबदोंलै खासेया गुस्लिंलायबाय नै दांगोन आसोला नै अ माय गड टेल नोंलाय मा लोंदो दै गाइस निया जोंना जाखांबाय निया लांदां जाजोब्बाय आरो निया आसोला जोंना स्लिम खालामजोब्बाय बिबो आंथ' आरो माने जानाय लोंनायनि एक्टरसो आरो बिदिं दोङो गोजालै बिदिं दोङो सुशान्त आरो बिनिया नै जोबथ'वाखै नै आयौ नायलाय मोखां खनसे इथिं आयौ नाया जाखाङाखै दाबो नैया जोंना स्लिम जाबाय नै फारनिया बिनियासो स्लिम जायाखै थारैनो जोबोद टेस्टिमोन दिनै माने एकदम बेफोरबायदि माने एकदम गुवार गेवलां फोथाराव माने बे दंफांनि गुदियावनो दिनै माने बेफोरबायदि सावनानै जाबाय बेजों सावबाय आरो जानायखौ गुबुन मोनसे जायगायाव लाबाय नैयाव लाबाय आरो एकदम फेन्टास्टिक टेस्टिमोन आरो बिदिनो जाखांबाय लोगोफोर जोंना दायो दिनैनि खानाया जोब्बाय नै बेजों जादोंमोन जाखांजोब्बाय आरो नै बेवहाय सावदोंमोन लोंग्राथ' जेबो लोंखाया ओरैनो सावनानै जाबाय माने बिदिनो गोदान बोसोर इंराजिनि गोदान बोसोरखौ बरायबाय आरो आंजों लोगोसे दङ सुशान्त आरो गुप्ता नोंथांमोन बयबो जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बेखौनो मिजिं थिबाय आरो बिदिनो दिनैनि बे आंनि शर्ट भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय इयुननि ब्लगाव लोगो मोनफिनगोन